Welcome back to my YouTube channel. नै जों दायो बैसागु जोबनायनि एनथाब देनो नागिरदों आरोना एनथाब बानायनानै जानोसै जोबनायनि जोंहा जोबनायावसो जायो नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम टुदो एनथाब देनोसै एनथाब जानोसै बैसागु जोबनायनि देनोसै एबार माखौ आंलाय मा होनसै जोङो एनथाब देनो लाहार फाहार जाबाय दिनि रावबो खेब्रा गैयालै एसे एसेल' देखायनो हागोन हेलौ hey बिथाङा देगासिनो मुथुआ नै देगासिनो खेबला गैया जाला जाथारो होख्लायदों बिथाङा देनायानो मस्ताना हाला बे बुंबाय गोलैजोब्बाय एसे खनसे हान्थुजों माबाना हो गोलैलांबायसो देन गैया खेब्राबो गैया देग्राबो गैया गायहेन बर'नि उवाल खिरखा बाल्थिं दंजोबथारो गोसो गैयै नुथारदों आब' लोनाखौ गोसो गैयै नुथारदों गोलैजोबखाबाय Geloof moonbite. Itu pura nak beli ni. Kita jangan lupa jangan itu kita jangan nak ini. Kita jadi. Mana? Ini normal baru masih na. Tunggu kawan. Kawan tunggu dong. Israeli nani. Oke, dia mulai dah apa ni? Saya jangan jual macam ni. Bunga, iya aku mau kerja terus. 시빙안에 시타만 동네이네. 시빙. Lubornya. Oh, iyo rugo 타든 마트. 침탐지 살리는 거네. 시타 삼진이 구둥하는 거가 같아. 다 그만 스톱을 해야
ruko. Kang biryani.
हाजो बायदि जाबाय गोलोम फ्रुजोब्बाय मेंख' मेंख्ला खस'मानि अन नांलायलांबाय नै आनैया सालिगासिनो लास्ट सालिबाय आरो बियो लास्टनि गोदिखौ गोलोमबाय र' आरो एवना जानि माबायदि मोनजायो सिबिं होगोन ने आनै सिबिं होगोन सिबिं सिनि संख्रि लागायनोसै बानायनायखौबो देखायनोसै र' एसे दसे नेथ' मोनजाबाय बायनानै लाबोनायसो ससे जाबाय मानसिया बुरजाना माबा गोजानि बेन्दों गोजा लावदुम दुमथार जानोसै मोसौ दालिसो दा माबा जानि गोरा गोराथार सिबिं रेडि खालामखाबाय न'नि ना बायनाय न'नि नङा बायनाय बायनायबाबो फिसिनाय मोजां बे लाइट होबासो मोजां नुगोन ना गोसोम गोसोमसो नुखादों लाइट होआखै लाइट हो जाबाय जानो नेथारगोन ना बेखौ देन बिराद जानो मोजां मोनो आं एवखांनायखौ गुदुंथार ने मोनबाय एसे बुरजा एवदेरबावबाय आरो नै लाखाबाय देनानै लाखाबाय जोंहा एनथाबनि थाखाय रेडि दा बेलासियावसो आराम एवनानै साहा गाइखेरजों लोंनोसै मबाइलाव होजागोनबो जों हामबाय नै एसे मालाय मा जाखो मोनाबाबो गोथांबाबो जाजाखायो दा आखाइजों दांहरनांलाय हारसिंनो मालाय थनबोखायो आथा गोनाङा डिजाइन डिजाइननि बानायनोसै नामा जोंलाय जाजाबानो जाबाय बायदि गोलोमजोबबाय गरम एवगासिनो हारसिं जोबथारसिगोन र'
माइब्रानि आसिबो एवबाय एन्थाब एवखांनानै सासेया मोनसे जानो लुबैनायालै रावबो